हावराघाटनि बेलगुरियाव गारिनि जाब्रबथायजों साथाम सुबुंनि जखम। कार्बि आंलं जिल्लानि हावराघाट थाना सिंनि बेलगुरियाव रबिबारखालि मोनसे गिख्रंथाव गारिनि जाब्रबथाय जायो। जाथायनि सोमोन्दै मिथिनो हानाय बादिब्ला जोबोर गोख्रैथिजों खारनाय गंसे एल्ट' गारिया सामलायनो हायैनि जाउनाव लामा सेरनि खरसे फुख्रियाव गलाङो। फुख्रियाव गलांनाय AS-01 315 नम्बरनि एल्ट' गारिनि ड्राइभारजों लोगोसे गासै साथाम सुबुङा जखम जायो। उनाव जाब्रबथाय जाथायनि खौरां मोननानै हावराघाट थानानि पुलिसनि मोनसे हानजाया जाथायथिलियाव नुजाथिनानै जाब्रबथायजों जखम जानाय साथामखौबो फाहामथायनि थाखाय हावराघाट सोरखारि देहा फाहामसालियाव दैथायहरो। हावराघाटनिफ्राय धर्मेन्द्र खाख्लारनि रिपर्ट, समनि रादाब। Hah? Woi, Pak. Hah? Woi, Pak.